अमा बेदर लाना फैनोसै दा बै मैथाखौ एसे खाना दोनदो एसे थाब फैदिखा बोथोरफोराबो मोजां नङा जागोन दे 마다이 동아 나는 그 서른 서른 फंबायमोन आजि बुदाय बिथारा हगारनो दानो जोंनो 50 लाख रां नांगौ हिनजावनि नाम्बाराव गोख्रै खिथा आं खिथायानो हगारनो जेबो दाय गैया नाम्बारा बुं नोंसोरो आंखौ हमना लायगौ देला 91854 805 हेलौ नोंनि हौवाखौ गोथाङै नांगौब्ला दानो जोंनो 50 लाख रां लानानै फै हा 50 लाख आं दा बहा मोननो बे 50 लाख रांखौ दे जागोन आं माबा मोनसे खालामनांगौ खालामगोन जेबो दा खालामसै आंनि बिसायखौ एसेमेले गोथांफोरा लानानै थांबाय Captain, manggal dalam kan? Tinggallah. Ini bos, pibai. No, फैसाया Ayo, हिनजाव मानसिया नों सिगां दं. नोंसोरखौ सोरफोरा बिदि नोंसोरनि जाना सार फै साला गुन्दागिरि मावग्रा नोंसोरो हिनजाव माहारिखौ गोरलै सानग्रा थौ दालि जाहै नोंसोरो पुलिस